गिबियावनो बयनिसिमबो निमाहा बिनाय जायोदि नोंथांमोनहा दिनैनि भइस रेकर्डखौ मोजां खोनानाय नङा, मानो होननानै बुङोब्ला गोबां अखा हादों लोगोफोर, बेनि थाखायनो। खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 25 सेप्तेम्बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, गोजोन जागोन, रंजा बाजा थानो हागोन, नखराव बयबो मोजां जागोन। बृष राशि, रांखावरि खरसा जागोन, फालांगियाव खहा जागोन, गाज्रि सान। मिथुन राशि, जेंनाफोरा जोबस्रांगोन, रंजा बाजायै समखौ बारहोहरनो हागोन, गोसोनि लुबैनाय बायदि सोलिनो हागोन। कर्कट राशि, बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, धोन आरजिनो हागोन, हास्थायनाय बेसादखौ मोनगोन। सिंह राशि, मावनो लानाय खामानिफोरा आद्रा जागोन, साननायफोरा जानाय नङा, दुखुयै सानखौ बारहोहरनांगोन। कन्या राशि, देहायारि जेंना नुजाथिगोन, जानो लोंनो खहाबनाय नङा, सांग्रां सोलिनांगोन। तुला राशि, आनजाद होनायनि मोजां फिथाइ मोनगोन, बेसेन गोसा बान्था मोननो हागौ, मोजां खौरां खोनानो मोनगोन। वृश्चिक राशि, जै जागोन, थांखियाव सौहैनो हागोन, मावनो लानाय हाबाफोरा गोरलैयैनो जाफुंगोन। धनु राशि, गोसोआव गिखांनाय फैगोन, जिंगायाव थागोन, साना गाहाम नङा। मकर राशि, अननाय बुजिलायनायजों नखराव गोजोन फैगोन, रंजा बाजायै समफोरखौ बारहोहरनो हागोन। कुम्भ राशि, गोजाम लोगोखौ लोगो मोनफिननो हागौ, गोबां खोथा बाथ्रा रायज्लायनो खाबु मोनगोन, मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों साना बारलांगोन। मीन राशि, जाब्रबथाय जानो हागौ, जेंना नुजाथिगोन, गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।